23 आरो 24 सेप्टेम्बर 2025 मायथाइ बे मोननै सानखालिनि थाखाय मोनसे बेबायदि रादाब फैदोंमोन, गोबां रंजाथाव रादाब, जेराव साफ्रोमबो ख्रिस्टियानफोरनि थाखाय आसा मिजिंआ जाफुंजोबसिगोन होननानै मोनसे रादाब फैदोंमोन आरो बे रादाबा गोबां भाइराल जादोंमोन। मिजिंथिदों नोंथांमोना बे भाइराल रादाब क्लिपखौ जानो हागौ गोबाङा नुदों, नाथाय दा आं बुंबाय थानायाव हयथ' नोंथांमोना मोजाङै हमदां हायाखै जे बे रादाबा मा। येस, अनजाग्रा नायगिरिफोर, दिनै नोंथांमोननो मोनसे बाथ्राखौ गोसोखांहोनो नागिरदों। 23 सेप्टेम्बर 24 सेप्टेम्बर 2025 बे जाहैबाय ख्रिस्टियानफोरनि थाखाय मोनसे गोबां रंजाथाव खुसिनि बाथ्रामोन, नाथाय बियो जाफुङाखसै। अनजाग्रा नायगिरिफोर, बे जाहैबाय रेपचारनि बाथ्रा। सासे दैदेनगिरि, सासे प्रिचारा, सासे ख्रिस्टियान लिडारा खुला बेबायदि इन्टारभिउआव मिडियायाव बुंदोंमोन जे 2025 मायथाइनि सेप्टेम्बर दाननि 23 आरो 24आव जिसु ख्रिस्ट'आ जोंखौ लांनो फैफिनसिगोन जोमैयाव, जोंहा रेपचार जासिगोन, बेबायदि होननानै बुंदोंमोन। दा आंनि खुगाजों बुंबाय थानायनिख्रुइ बै भिडिअ क्लिपखौ नोंथांमोननो दिन्थिनानै होनो हास्थायबाय। जानो हागौ गोबाङा नुग्रोखाबाय आरो हयथ' गोबाङा नुवाखै, आरो बे भिडिअखौ आंबो नुनानैबो मानो लाबोआखैमोन बेनि जाहोनफोर दङ, आरो बे जाहोनफोरखौ नोंथांमोननो जोबनाय फारसे खोन्थानो थांगासिनो दङ, आरो लोगोसे बे पास्टरा सोर, बबेनि, बेखौबो नोंथांमोननो खोन्थागोन। दा बेयावहाय नोंथांमोना डिटेल्सै मोन्थिनो थाखाय जोबजासिम नायगोन। appeared in front of me and told me on the 23rd and the 24th of the Feast of Trumpets in September 2025, I will come to take my church. And then in heaven, in a throne room, I see Jesus sitting on his throne, and I could hear him very loud and clear. I am coming soon. And to the people who are listening, please pay attention to what I'm going to say. He says to me, on the 23rd and the 24th, 2025, I will come to take my church. There's a date. There is a date. मिजिंथिदों नोंथांमोना भिडिअ क्लिपखौ मोजाङै नायदों आरो थर खालामदों। जानो हागौ गोबाङा बुजियाखैबो जानो हागौ, मानोना जिहेतु बुंनाय राव दङ, बे रावा इंलिस रावाव। अनजाग्रा नायगिरिफोर आरो जायफोरा अलरेडि रोङो, बुजियो, बिथांमोना मोनथिखाबाय। बे जाहैबाय, बिथाङा बुंदों जाहैबाय 2025 मायथाइनि सेप्टेम्बर दाननि 23 खालार 24 खालाराव जिसु ख्रिस्ट'आ मण्डलिखौ लांनो फैगोन होननानै। मण्डलि माने जों जायफ्रा जिसु ख्रिस्ट'खौ नाजावबाय, लांनो फैगोन होननानै बिथाङा एकेबारे फार्मलि, माने गोहोजों बोलोजों डिमान्ड खालामदों, आरो गावनि बुजिनायजों डिमान्ड खालामनाय बाथ्रा नङा। बिथांनि बुंनाय बायदिब्ला जिसु ख्रिस्ट'आनो बिनो भिजन होदों, जिसु ख्रिस्ट'आ फैनानै बुंफैदों, बे बाथ्राखौ बिथाङा बुंदों। नाथाय दिनै 23 बारलांबाय, 24बो बारलांबाय, दिनै 25 सेप्टेम्बर 2025नि 25 सेप्टेम्बर जाफैबाय। दा जाय मानसिया बुंदोंमोन बे बाथ्राफोरखौ, बिथाङा सोर, बिनि सिनायथिखौ एसे होनो हास्थायदों। बिथांनि मुङानो जादों जसुवा मhlakela, आरो बिथाङानो जादों जाहैबाय साउथ आफ्रिकानि सासे प्रिचार, फोरोंगिरि, इसोरनि बोसोन बुंग्रा, आरो बिथाङानो भिजन नुदोंमोन बै दिनखौ, बै खालारखौ, बै बोसोरनि समखौ, आरो बेयावखायनो बिथाङा बे बाथ्राखौ बुंदोंमोन। अनजाग्रा नायगिरिफोर, बिथाङा बे बाथ्राखौ बहा बुंदोंमोन? बे जाहैबाय इउटिउब इन्टारभिउ, मोनसे चेनेल दङ, बे चेनेला जाहैबाय सेट विन्स टिभि होननाय। बेयावहाय बिथाङा बे बाथ्राखौ बुंदोंमोन, आरो बिनिफ्रायनो, बे बाथ्रानिफ्रायनो एबा बे चेनेलनिफ्रायनो जेरावहाय इन्टारभिउ होदोंमोन, बै इन्टारभिउनिफ्रायनो टिकटकआव बारदों, इन्स्टाग्रामाव बारदों, इउटिउबाव आरो फेसबुकआव, गोबां जि ससियेल मिडिया प्लेटफर्मफोर दङ, गासैयावबो बे भिडिअआ भाइराल जादोंमोन जे 2025 मायथाइनि सेप्टेम्बर दाननि 23 आरो 24आव जिसु ख्रिस्ट'आ लांनो फैसिगोन गावनि फोथायारिफोरखौ होननानै, आरो बेखौ भिजन नुदोंमोन होननानै बिथाङा बुंदों। हयथ' बिथांजों लोगोसे गोबां रोजा रोजा लाख लाख मानसिफोरा बेखौ फल' खालामग्राबो दङ, जे गोबां मानसिफ्रा हयथ' बे दिनखौ थारैनो नेदोंमोन बिथांनि बुंनायखाय। सोरमोन बेयो? जसुवाया बुंनायखाय। बै जसुवाया बुंबाय जे 23-24आव जिसु ख्रिस्ट'आ फैसिगोन, आरो गोबां रोजा रोजा बुहुमनि मानसिफ्रा, जायफ्रा बिथांखौ फल' खालामदों,
आरो बिथांखौ फल' खालामाखैब्लाबो बे बाथ्राखौ खोनानाय साफ्रोमबो सुबुंफोरा हयथ' गोबाङा आसा खालामदोंमोन, मिजिं खालामदोंमोन जे जिसु ख्रिस्ट'आ फैमारसिगोन, जोंखौ लांफैसिगोन आरो जों थांनो मोनसिगोन होननानै हयथ' गोबाङा सानदोंमोन। नाथाय गोबां दुखुनि बाथ्रा होननानै जोङो बुंनो नांसिगोन। जुदि 23-24 सेप्टेम्बर 2025आव बे जाथाया जुदि थारैनो जामारनायमोनब्ला आंनि थाखायबो गोबां मोजांसैमोन, नोंथांनि थाखायबो मोजांसैमोन, साफ्रोमबो खृष्टियान सुबुंफोरनि थाखाय मोजांसैमोन। मानोना जों बयबो बे आसा मिजिंखौ लानानैनो थांनानै दङ जे जों सानसे सोरगोराव सहैगोन, जिसु ख्रिस्ट'आ जोंखौ जोमैयाव लांफैगोन, जों गोजौ फारसे लांखोजागोन, रेपचार जागोन। जों बेखौ आसा मिजिं खालामनानै दङ आरो बे जानायमोनब्ला गोबां मोजां जाबायमोन। नाथाय अनजाग्रा नायगिरिफोर, दिनै आं नोंथांमोननो मोनसे बाथ्राखौ गोसोखांहोफिनगोन बे भिडिअनि गेजेरजों। जिहेतु गोबां समाव जोङो नायनो नागिरो, वेर इज फल्स प्रफेट, वेर इज फल्स टिचार्स, वेर इज फल्स पास्टर। बहाथो नंखाय फोरोंगिरिफोरा, बहाथो नंखाय प्रफेटफोरा, नाबिफोरा, बहाथो नंखाय सुबुंफोरा, नंखाय फोरोंगिरिफोरा, नंखाय खृष्टियानफोरा होननानै गोबां मानसिफोरा बुङो। जों नायनो नागिरदों, जाय नायनो लुबैदों होननानै नोंथांमोना दिनै नोंनि मेगनजों नुदों, खोमाजों खोनादों। बेनो नंखाय नाबिया जसुवा मhlakela। येस, जसुवा मhlakelaया सासे फल्स प्रफेट नुजादों। मानोना बिथाङा बाइबेलनि उल्थायै नंखायखौनो रोजा रोजा लाख लाख सुबुंफोरनो फोरोंबाय। अनजाग्रा नायगिरिफोर, बे बाथ्राखौ आं बुंदों बे नङा, नाथाय इसोरनि गोथार बोसोन, गोथार बाइबेलासो बेखौ फोरमान होदों, प्रुफ होदों जे जसुवाया सासे नंखाय नाबि, नंखाय फोरोंगिरि, नंखाय पास्टर, नंखाय प्रफेट। इजिकेलनि 13:9 आर आंनि आखाइया नंखाय बाखाय दोरसोन नुग्रा आर थगायनानै नायखांग्रा नाबिफोरनि जेंआ हारजागोन। बिसोरो आंनि रायतफोरनि दरबाराव थानाय नङा, एबा इजराइल नखरनि जोलैनि बिजाबाव नाम लिरजानाय नङा, एबा इजराइलनि हादराव बिसोरो हाबनो मोननाय नङा। अब्ला नोंसोरो मिथिगोन फोरबो इसोरा आंनो होननानै। आरोबाव जेरेमिया 14:14 सिरि, आन्थाय फोरबोआ आंखौ बुंफिनबाय, नाबिफ्रा आंनि नाम लानानै नंखायै नाबिनि खोथा रायथियो। आङो बिसोरखौ थोनहराखै आरो हुकुमबो होआखै, एबा बिसोरनियाव रायथियाखैबो। बिसोरो नंखाय दोरसोन जाथारिखौ नायखांनाय आर गाव गावनि गोसोआव आन्दायनायखौ नाबिनि खोथा होननानै नोंसोरनो रायथिबायदों। बे जाहैबाय गावनि गोसोनि मोनसे बानायनाय बाथ्रा। येस, नाबिफोरा जि बाथ्राफोरखौ बुंगासिनो दङ, जायफ्रा गावखौ नाबि होननानै बुंदों, गावनि गोसोनि बाथ्राफोरखौ बिथांमोना बुंदों, आरो जायनि जाहोनाव बियो सैथो जायाखै, सैथो नुजायाखै। आरोबाव हुदा बिजाब 18:20-22 सिरि, आन्थाय आंनि हुकुम नङालाबानो सोरबा नाबिया आंनि मुङै बाथ्राफोर बुंब्ला, एबा गुबुन मोदायफोरनि बिसय बियो बुंब्ला, बे नाबिया सिथार जाथारगोन। नोंसोरो गावसोरनि गोसोआव बेबादि सानोब्ला बे बुंनाया फोरबोनिफ्राय नंगौना नङा जोङो माब्रै मिथिनो? नोंसोरो मिथिदो, जायनि रायथिनाया फोरबोनिफ्राय नङा बिनि रायथिनाया जाफुङा। बियो गावनि बोलोजोंसो बुंदों, बिनिखाय नोंसोरो बिखौ गिनो नाङा। हुदा बिजाब 18:20-22 सिरि। जसुवानि बाथ्राया मा जाखो? जेराव 23 सेप्टेम्बर 24 सेप्टेम्बरनि आवगायाव गोबां भाइराल जादोंमोन, गोबां मानसिफ्रा सावरायदोंमोन, गोबां मानसिफ्रा इउटिउबाव भिडिअ होदोंमोन, टिकटकाव भिडिअ होदोंमोन, फेसबुकाव होदोंमोन, इन्स्टाग्रामाव होदोंमोन जे जिसु ख्रिस्ट'आ 2025 मायथाइनि सेप्टेम्बर दाननि 23-24 खालाराव फैगोन, लांगोन होननानै मोनसे भाइराल जादोंमोन। गोबां मानसिफोरा हयथ' फोथायदोंमोन, गोबां मानसिफोरा हयथ' आर'ज खालामबायदोंमोन। नाथाय दिनै बे जाथाया जायाखिसै, बे नंखाय जाबाय। आरो बे नंखाय जानायखौ जिसु ख्रिस्ट'आ, इसोरा मा बुंदों? बे जाहैबाय नंखाय नाबि, गावनो बानायनानै बुंनाय, गावनि गोसोनिफ्राय बुंनाय बाथ्रा बेफोरो। बेखौ जिसु ख्रिस्ट'आ रोखायै बुंखादों, आरो बिसोरहा साजा दं। येस, बिसोरहा साजा दं। अनजाग्रा नायगिरिफोर, बे बिसयाव जिसु ख्रिस्ट'आ आरोबाव मोजाङै जोंनो बुंनानै दोनखादों, जेराव माथाइनि 24 बेखौ स्पष्ट खालामदों। आरोबाव नोंथांमोननो बेखौ दिन्थिनो हास्थायदों। माथाइनि 24:24-25-22 सिरि, मानोना नंखाय ख्रिस्ट'फोर आरो नंखाय नाबिफोर ओंखारगोन, बिसोरो सोमो गोनां हांखो दिन्थिगोन आरो सोमो गोनां हाबाफोर मावगोन, आरो हायोब्ला
इसोरनि सायख'नायफोरखौबो बमब्रायगोन। खोनासंदो, बोथोरा सफैया सायावनो आङो नोंसोरनो बेफोरखौ खोथाखाबाय। एबा सोरबाया नोंनो बुंथियोब्ला, औ बियो मारु गोरान फोथार बारियाव दं, बेयाव दाथां। एबा बिसोर होनब्ला, औ बियो बैयाव थाखुमादों, बेखौ दाफोथाय। अनजाग्रा नायगिरिफोर, जिसु ख्रिस्ट'आ बेसे स्पष्टयै बुंदों। बे जाहैबाय जोबनाय बोथोरनि सिगां सिगां जागोन। रेपचारनि सिगां सिगां बेफोरबायदि थगायनायफोरा जागोन, जेराव नंखाय नाबिफोरा फैगोन, बाथ्राफोर बुंगोन। जिसु ख्रिस्ट'आ बैयाव दङ, जिसु ख्रिस्ट'आ बै खालि फैसिगोन, जिसु ख्रिस्ट'आ आमुक तारिखआव फैसिगोन, बायदि बायदि बाथ्राफोरखौ बुंगोन। आरो बेबायदिनो जसुवायाबो बुंबाय। अनजाग्रा ख्रिस्ट'नि नायगिरि बिसाफोर, नोंथांमोननो जोबथा बाइबेल सिरि दिन्थिनानै होनो हास्थायदों। बे जाहैबाय माथाइनि 24:36। बै सान एबा बै मुगाया माब्ला सफैगोन बेखौ रावबो मिथिया, सोरगोनि आर्फफोर एबा बिसा हौवायाबो मिथिया, बिफायाल' मिथिगौ। प्रेज द लर्ड। जिसु ख्रिस्ट'नि खुगानिफ्राय ओंखारनाय स्पष्ट राव बियो, गोनो गोथोनि बाथ्रा गैया। जिसु ख्रिस्ट'नि फैगोन सानखौ, फैगोन डेटखौ बुहुमनि रावबो सुबुङा बुंनो हाया। जिसु ख्रिस्ट'आ बे बाथ्राखौ गावनो स्वीकार खालामदों जे आंबो मिथिया, इभेन आंबो मिथिया, आरो सोरगोआव थानाय एन्जेल्सआबो मिथिया, आर्फफोराबो मिथिया, केबल आफायाल'सो मिथिगौ होननानै बे बाथ्राखौ जिसु ख्रिस्ट'आ बुंदों। अब्ला दिनै बुहुमाव गोबां गोबां गियानि गुनिफोर, बाइबेलखौ फरायग्राफोर, गोबां ख्रिस्टियाननि गेजेरावनो गोबां नंखाय नाबिफोर दङ, जेराव दिनै जोङो दिनैनि मुगायाव दाखालि बावैसो नुनाय जसुवा प्रिचार होननानै जोङो मोनथियो। बिथाङा सासे गेदेर बुंथिगिरि, आरो बिथाङानो बे गासै बाइबेलनि बाथ्राखौ मोनथिनानैबो बिथाङा बे बाथ्राखौ बुंबाय जे 23-24-2025 सेप्तेम्बराव फैगोन होननानै। बे नंखाय नङा ने? अनजाग्रा नायगिरिफोर, जिसु ख्रिस्ट'आ बेफोर बाथ्राफोरखौ बुंखायाखै ने? जे नंखाय नाबिफोरनि बुंनाय बाथ्राफोरा जाफुंनाय नङा। आरो सबनिस्रुइ बयनिख्रुइबो गेदेरसिन गिथावना बाथ्राया जाहैबाय दिन तारिख होबावबाय। 23 आरो 24 सेप्तेम्बर 2025 होननानै डेट होखालायबावथारदों। आरो कमप्लिटलि बे नंखाय होननानै जोङो बै समावनो मोनथिखादों। अब्लाबो गोबां मानसिफ्रा बेजों लोगोसे दं, बेनि बाथ्राफोरखौ खोनासङो, बेखौनो फल' खालामो। बेबायदि गोबां सुबुंफोरबो दङ। अनजाग्रा नायगिरिफोर, दिनै बे भिडिअखौ नोंथांमोननो लाबोनायनि जाहोना बेनो जे जों बर'फोरनि गेजेरावबो गोबां बबेबा मोनसे समाव बेफोरबायदि फोरोंगिरिफोर फैनो हागौ जे नंखाय नाबि जोंखौ आन्दाय होगोन। आलादा आलादा बाथ्रा, केबल बेखौल' नङा, बे टपिकखौ लानानै, बे टिमखौल' लानानै बेयावल'सो आन्दाय होगोन बे नङा। आलादा आलादा रोखोम दङ, आलादा आलादाहै आन्दाय होनो हागौ। दा बेवहाय साबधान जागोन। नंखाय नाबिफोर दङ, नंखाय नाबिफोरखौ सैताना बाहायगासिनो दङ। सैताना बिसोरखौ बाहायनानै मण्डलिफोरखौ सिफायनो नागिरगासिनो दङ, ख्रिस्टियानफोरखौ थेर बेथेर खालामनो हास्थायदों। दा बेवहाय साबधान जा, सांग्रां जा, सिरि मोननानै था। जिसु ख्रिस्ट'आबो जोबनायाव बे बाथ्राखौनो बुंदों जे सिरि मोननानै था, सांग्रां जानानै था, जेन नोंथांमोनखौ बा नोंसोरखौ रावखौबो जेन आन्दाय होनो दाहाथों होननानै। अनजाग्रा नायगिरिफोर, बे बाथ्राखौनो आंनि बे भिडिअनि गेजेरजोंबो नोंथांमोनखौ बेखौनो खावलायदों जे सांग्रां था, सिरि मोननानै था, जेन नंखाय नाबिफोरा आन्दाय होनो हाया। जोबनायाव मोनसे सोंलु दोननो नागिरदों, आरो बिनि भिडिअ आं लाबोनो होननानै सानगासिनो दङ, नाजागासिनो दङ, नाथाय कनक्लुजनसिम आं थांनो हायाखै। दा बेयावहाय सोंलुखौ नोंथांमोननो लाबोनो नागिरबाय। दा बेवहाय नोंथांमोना फिननाय हरथारगोन जे नोंथांनि बायदिब्ला मा, नोंथाङा माखौ सानो? सासे ख्रिस्टियान सुबुङा राजनितिकआव थांनांगौ ना थांनाङा, एबा राजनितिकआव थांनो हायो ना थांनो हाया? नोंथाङा बे बिसयाव मा सानो? नोंथांनि बिबेगा मा बुङो? नोंनि कनसाइन्सआ मा बुङो? बेखौ आंनो कमेन्टआव मोनथिहोथारगोन। जेसेबां हायो, जेसेबां जोना आंनि भिडिअखौ नायदों, अन्नानै नोंथांमोना कमेन्ट खालामदो जे जों ख्रिस्टियानफोरा राजनितिकआव थांनो हायो ना थांनो हाया। बे बिसयाव नोंथांमोना आंनो कमेन्टआव मोनथिहोथारगोन। आङो फैबाय थानाय समाव भिडिअ लाबोगोन, आं स्टाडियाव दङ। दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर, दिनैनि भिडिअखौ नायनानै बोरै मोनखो बेखौबो नोंथांमोना कमेन्टआव फिननाय होदो। बेसेनोसै। थेंक इउ। प्रेज द लर्ड। जय मसीह।